हेंथाया थाखागोन माने डाइरेक्ट नङाबाबो इनडाइरेक्ट सोरबा आन्दोआव थानानै गभर्नमेन्ट मेकानिजमखौ बाहायनानै बे थागोन नाथाय संग्रामनि नामानो बे जों हाजार हेंथाबाबो जों बेखौ सौसिनानै थांगोन जोंनि संग्रामा जों कन्टिनिउ खालामगोन बे शान्ति सुक्तिया उइदाउट रन्जन दैमारी बे शान्ति सुक्तिया जेबो अर्थ गैया जों रन्जन दैमारीखौ उदां अख्रांनि सिगाङाव जों फैनायखौ लुबैयो जों बेनि मुक्तिखौ लुबैयो बर' समाजा ओरैबायदि अलखदाव दङमोन बै समाव एसिमिलेसननि गेजेरजों बायदि बायदि माबानि गेजेरजों जों गोमालांनो हमदोंमोन राजखान्थि भाबै जोंहा जेबो बेबस्था गैयामोन जों दुलाराय साउथ इस्ट एसियायावनो गोसारनानै दङमोन जोंनि सिनायथियानो जोबलांनायनि लामायावमोन नेक्स्ट मोनसे आरोबाव नैथि खेबनि मोनसे आन्दलनजों जागायजेनदों दिननिफ्राय जों आगान होदों बे आन्दलना रावनिबो बेरेखा नङा कुनु धोरोमनि बेरेखा नङा कुनु जातिनि बेरेखा नङा कुनु समाजनि बेरेखा नङा राजखान्थि हान्जानिबो बेरेखा नङा जों सरकारनिबो बेरेखा नङा जों जोंनि समाजाव मोनसे राजखान्थि रांखान्थि समाजखान्थि आरो खौसेथिनि थाखाय जों मोनसे आमुल परिबर्तन मोनसे जांख्रिथाय लाबोनो थाखाय दिनैनिफ्राय जों जागायजेनदों मानोना जोंनि समाजाव ड्राग्स मुंनि मोनसे गिदिर मोनसे पयजनास मोनसे बेमार सामाजिक व्याधि मोनसे हाबफैदों बेखौ जों सुस्रांनांगोन बेनि अनगायै जितुनिखि उन्दै बैसोआव हाबा लानाय बेखौ जों समाजनि गेजेराव मोनसे सांग्रांथि लाबोनांगोन बेनि अनगायै जोंनि जौ जुवा बायदिसिना सोलोंथायाव दिनै जों उनाव थालांदों गतिके सोलोंथाइनि मोनसे परिबेस लाबोनांगोन गतिके बेबायदि मोनसे संग्राम बेनि थाखाय जों दिननिफ्राय आगान होदों जागायजेनदों सुबुं समाजनि गेजेराव जों बेखौनो मेसेज होनो नागिरदों जे समजों गोरोबनानै समनि थिननायाव जों सोलायनांगोन जों राजखान्थि भाबै रांखान्थि भाबै समाजखान्थि भाबै सोलोंथाइनि बिथिङाव गासैबो बिथिङाव जों सांग्रां जानांगोन आरो जों आवगायलांनांगोन जोंनि समाजा दिनै गोबां रोखोमनि बेले बेजेयाव दङ बेफोरखौ जों मोनसे सांग्रांथिनि गेजेरजों जों सोलायनाय लाबोनांगोन जों चेन्ज जानांगोन साननाय हनायफ्राबो गुवार जानांगोन गोनोखोआरि मुगायाव गोनोखोआरि सिन्ताधाराजों जों आवगायनांगोन सार बे नावहेरा गामिनिफ्राय जागायजेननानै जों जोबथा बिटिआरनि सिमा बे वेस्ट बेंगल बर्डारसिम जों हान्थिनायनि हाबाफारिखौ लादों दिनै रन्जन दैमारिया एनडिबिनि बेनि प्रेसिडेन्ट बेनि गिबि प्रेसिडेन्ट आरो बिथांनि नाजानायावनो बर' समाजाव मोनसे जांख्रिथायखौ लाबोदोंमोन बर' समाजा ओरैबायदि अलखदाव दङमोन बै समाव एसिमिलेसननि गेजेरजों बायदि बायदि माबानि गेजेरजों जों गोमालांनो हमदोंमोन राजखान्थि भाबै जोंहा जेबो बेबस्था गैयामोन जों दुलाराय साउथ इस्ट एसियायावनो गोसारनानै दङमोन जोंनि सिनायथियानो जोबलांनायनि लामायावमोन जोंनि बिथा जिथुनाखि जों बिटिआर मोनदों बेबायदि मोनसे राजखान्थि खुनु बेबस्था गैयामोन 1983-89 बे समावबो बिदेशि खेदा बांगाल खेदा आन्दलन खालामनानै गुबुन हारिफ्रा जोंनि सायाव गाग्लोबनानै हाजार हाजार मानसिखौ गावथारदोंमोन बुथारदोंमोन जों दाउ अमाफोरबायदि बुथारजादोंमोन दाउसा मावरियाफोरबायदि जों दङमोन जोंहा रावबो गारजेनानो गैयामोन जोंनि गेजेराव जेबो सांग्रांथि गैयामोन जोंनि गेजेराव जेबो राजखान्थि खुनु बेबस्था गैयामोन बे समाव रन्जन दैमारी बिथाङानो मोनसे जांख्रिथायारि आफाद दानानै जोंनि गेजेराव मोनसे रिभलिउसन लाबोदोंमोन बेनिखाय दिनै जों सरकारखौ रिक्वेस्ट खालामगोन जे बिथाङा जिहेतु मोनसे गोजोन सुक्तिनि गेजेरजों बै समनि जितुनिखि परिबेस दङमोन बेखौ फोजोबनानै मोनसे शान्तिनि परिबेस गोजोननायनि परिबेस लाबोदों बिथांनि अनगायै
बिथाङा जुदि सहि खालामामोनब्ला बिथाङा जुदि बे गोजोन माने पिस एकर्डआव फैयामोनब्ला बे शान्तिनि जिथु जे परिबेस फैदों बे हयथ' माब्लाबा फैनाय नङामोन बे कुनु अर्थआनो थानाय नङामोन नाथाय सुक्ति खालामखांनायनि उनाव बिथांखौ दिनै जोबथेसालियाव सोना दोनदों बे शान्ति सुक्तिया उइदाउट रन्जन दैमारी बे शान्ति सुक्तिया जेबो अर्थ गैया जों रन्जन दैमारीखौ उदां अख्रांनि सिगाङाव जों फैनायखौ लुबैयो जों बेनि मुक्तिखौ लुबैयो दिनै बिथांमोना कमसे कम 65 जन जेलाव दङ बिथांखौ सरकारा इमिडिएट उइदाउट कन्डिशन माने जेलनिफ्राय मुक्ति होनांगौ बेखौ जों डिमान्ड खालामो बिथां रन्जन दैमारी हारसिं मोनसे मुं नङा बियो रन्जन दैमारी এটা नाम নহয় ৰঞ্জন दैमारीৰ লগত লাখ লাখ বড়ো মানুহৰ ইয়াত সেন্টিমেন্ট জড়িত হৈ আছে আবেগ অনুভূতি জড়িত হৈ আছে গতিকে ৰঞ্জন दैमारी এটা মাত্ৰ নাম নহয় এটা নীতি হয় এটা আদৰ্শ হয় এটা সংগ্ৰাম হয় যি ৰঞ্জন दैमारी বড়ো সমাজৰ মাজত ৰাজনৈতিক অৰ্থনৈতিক সামাজিক শৈক্ষিক সকলো দিশতে এটা আমূল পৰিৱৰ্তন আনিবলৈ কাৰণে যি এটা সংগ্ৰামৰ পাতনি মেলিছিল গতিকে তেখেতক বিনা শৰ্তে মুক্ত আকাশৰ তলত মানে দিব লাগে বড়ো সমাজৰ মাজত স্থায়ী শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিবলৈ কাৰণে শান্তি আৰু উন্নতিৰ কাৰণে অসমৰ সৰ্বাংগীন উন্নতিৰ কাৰণে ৰঞ্জন दैमारीক মুক্ত আকাশৰ তলত আমাক লাগে আমি এটা চৰকাৰৰ ওচৰত কাতৰ আমি অনুৰোধ জনাইছোঁ হেংথায়া থাকাগोन माने डाइरेक्ट नङाबाबो इनडाइरेक्ट सोरबा आन्दोआव थानानै गभर्नमेन्ट मेकानिजमखौ बाहायनानै बे थागोन नाथाय संग्रामनि नामानो बे जों हाजार हेंथाबाबो जों बेखौ सौसिनानै थांगोन जोंनि संग्रामा जों कन्टिनिउ खालामगोन जों रावखौबो केयार खालामा रावजोंबो जों कम्प्रमाइज खालामा सर धर्म आरो जातिक লৈ राजनीतिটো আজিৰ নহয় এটো বহুত আগৰ পৰা চলি আহিছে হয়তো সেই সময়ত এটা সময়ত আসলে সিহঁতে শক্তিশালী হৈ উঠা নাছিলে আজি ৰাজনৈতিক ক্ষমতা তেওঁলোকৰ হাতত আছে গতিকে আজি মানে সৰ্বটো দিশতে তেওঁলোকে মূৰ দাঙি উঠিছে এটো কোনো ডাঙৰ কথা নহয় আৰু ডাঙৰ কথাটো হ'ল আমাক জনজাতিসকলক অসমৰ জনজাতিসকলক অসমৰ খিলঞ্জীয়া যিখিনি অসমৰ ভূমিপুত্ৰ যিখিনি অসমৰ মাটিৰ মালিক এই সকলক নিশেষ কৰিবলৈ কাৰণে আজিয়ে নহয় 1500-1600 শতিকাৰ পৰা এটো আৰম্ভ হৈছিল ধৰ্মান্তৰিত কৰি জাতীয়ান্তৰ কৰি আমাৰ ভাষা কলা সংস্কৃতি বিলুপ্ত কৰি আমাক নিশেষ কৰাৰ ষড়যন্ত্ৰটো আজিৰ নহয় সেই 1600-1500 শতিকাৰ পৰা আৰম্ভ হৈছে আৰু হেতু আজিও চলি আছে আৰু হেতু চলি থাকিব তাৰ কাৰণে আমি নিজে সজাগ হ'ব লাগিব আমি নিজক নিজে চিনি পাব লাগিব আমাৰ ঘাই খিপাডালনো ক'ত আছে সেই ঘাই খিপাডাল আমি চিনি পাব লাগিব আজি আমাৰ নিজৰ ঐক্য সংহতি ৰক্ষা কৰিবলৈ কাৰণে আমাৰ অঞ্চলৰ শান্তি সম্প্ৰীতি বজাই ৰাখিবলৈ কাৰণে আমাৰ অঞ্চলত যে ধৰ্মীয় ভেদাভেদ জাতিৰ ভেদাভেদ সেইবিলাক মখিমূৰ কৰিবলৈ কাৰণে আগবাঢ়ি যাবলৈ কাৰণে আমি অসমৰ যিখিনি ভূমিপুত্ৰ খিলঞ্জীয়া মানুহখিনি আজি সংগ্ৰাম কৰিব লাগিব আগবাঢ়িব লাগিব তেতিয়াহে আমাৰ নিজৰ আমি আত্মৰক্ষা কৰিব পাৰিম নহ'লে হয়তো আমি এদিন শেষ হৈ যাম